जाबायना आब' ना आरो लुबावनांगौ? जाथ'बाय दे। एसे गुसु मोनबाय र', थेवब्लाबो खर'आ सागायाखै। हामायनोथ' एसेबां साब्रबखो खर'आलाय? ना नोङो मायबाफोर जानायमोन? माथो जाबावनो, जेबो जायाखै। ओरैनो सादों मानोबा। थांनाय मोस्रोम बे बागसपारायाव फैसा 10 थाखासो दङ नामा नायहैनाय मुलि लाबो गरसे। गैया दे बागसपारायाव थाइसेबो फैसा। आं दहायल'सो नायखांबाय। माय थाइसेबो गैया? नोंनि आखायावबो थाइसेबो गैया नामा? तिलुनियाव दङ खोना थांनाय। आं मुलि जानांगोन, नङाबा आंनिया सागानाय नङा। मोसोनो मागै थां, नङाबा आंनि फैसाखौनो लांनानै मुलि लाबो थां। आंनाव दङ दे फैसा। नोंनिखौनो लांनांगोन आरो। दे लां, जेबो नङा, 50 थाखा लां। मुलिखौ गरसेल' लाबो नाङा दे, माबा लाबो, गरबासो लाबो, ओमफ्राय गेस्टिकनिबो लाबोखा। दे होमबा जागोन दे, जेबो उफायथ' गैबावला। आब' नोङो गाज्रि मोननाङा दे। है मोसोनो मागै, माखौ गाज्रि मोनला नायदो, दा बिबारि आब'आ हामबानो जाबाय। थांलां, आंनि बेगनिफ्राय 50 थाखा दिहुनना लां, बै बागसायानो दोनदों दे आङो बेगखौ। दे होनबा गायदे आब', नोङो आब'खौ नायथ' दे, आं दखानाव थांना फैनि, दसेनो फैगोन दे आङो। दे जागोन दे आगै, नायगोन दे। बाबुआबो बबाव थांखोबा? बेखौनो लायनो हरनो हागौमोन, दा ओंखामबो संनो दङ। दे दायो दसे थाना सानैबो जमा संगोन दे, थां नोङो मुलिखौ लायग्रो थां। गायदे आगै, ओंखाम उखैबाय खोना, एसेबां गोबाव जाबाय दाहालागै सङाखै, नै टाइम जानोसै। दा आरो संनायालागै मोननायालागै 4टा 5टा जासिगोन। उखैयाखैलै आब', ओइ दे नोङो हामबानो जाबाय। जेबो उखैथ'वाखै आङो, दा उनाव जागोन ना लासैनो। र' आं फैसाखौ लायना फैनि र'। दै लुबाबो एसेबो मोजां मोनाखै होनबा आब'? ओहो गायदेयाखै, खर'खौ सागानाय मोनाखै एसेबो। माबा जाखो दा बाराद्राय गोसा लोमजाबा मा जागोन देनाय? फैसा थाइसेबो गैया आखायावबो। नोंथ' दिनै होबाय देनाय मुलि बायनो, ओमफ्राय जुदि लोमजानाया बांद्राय जायो होमबानिया मा जागोन? हस्पिटालाव लांनो होबाव फैसा मोनगोन? हामगोन दे आब', मुलि जाबानो हामलांगोन। दा नोङो मुलि जायाखै नालाय, बेनिखायनोथ' आराम मोनाखै आरो। दा मुलिखौ जानाय लोगो लोगोनो स्रां मोनसिगोन आरो नोङो। मिन्थिला दे आरो, ओरैबायदि साखादों खर'आ, बिदि सानसेबो साफेराखैमोन आंनिया। दाबा मानो सामारखो? अ आइ बुं। रबिबारि आब', आङो आइजों दसे रायज्लायना फैनि र', नोङो डिस्टार्ब मोनगोन र'। दे गायदे आगै। हेल' बुं। आंनि थाखाय गायदे आगैनियासो 50 थाखा मानि थांबाय। भाइजों सारखौबो फन खालायाखै। फन खालायगोन र', लोमजादों होनना खिन्थाहरगोन। बा दाबो फैनाय जायाखै नामा न'आव हा गायदे? मालायनि न'आव एसेबां गोबाव थायो आरो बिबारि लाहा गावसोरानो जानो माइरं गैया। नों मा मोनबाय थादों, नोङो फैनो हाया थाबैनो? ओइ नोंबो माबा जात थांगोनलै थांगोन। फैदो, आङो हारसिं थानायखौ नोङो मोनथिया नामा? आदायाबो थांबाय। ओमफ्राय सोरनि मबाइलजों फन खालामदों नोंलाय? नै नोंसा आबौनि मबाइलखौ लाबोदों आङो। हरबाय नामा नोंनो आबौआलाय? मानो हरलाबायनो, आं लाबोथ'दों आरो नोंखौ फन खालायनो होननानै। नोंहालाय मानोथो दाबो फैया? मानो फैया? आयै आं दिनैनो थांनो नागिरदोंमोन, दा बेलासि, ओमफ्राय बिबारि आब'आ दोखो लोमजादों बासा, जेबो खामानिखौनो मावनो हायाखै, जानोबो हायाखै, थिगसे खर' सादोंनो। मायो? हा माथो जालायखो गथ'आलाय? बेखौनोथ' आयै, माबा जाब्रबखो, दहायल'सो मोजांमोन। आयु फिसाया, होमबा मुलि जानो फैसा मोनदोंना मोनाखै? फैसा मोनाखैबा नोंनिनो हो बोरमा फाननाय फैसाया। आयै होबाय, फैसायानो गैयामोन बिसोरनिया, आं होबाय। बेसेबां होनाय? 50 थाखा होदों आयै। माबा फिसा दै लु खर'आव, एसे मोजां मोनगोन दे, गुसु मोनगोन, स्रां मोनगोन। लुबायलै आयै, माबा हामाखै, मानोबा खर'आनो सागायाखैनो। दे मुलि लायनो थांदोंबालाय हामगोन खोना दे, मुलि जाबा। मोजाङै नाय फिसा, नोंसोर मोजाङै नाय। खर'आ जुदि बाराद्राय गुदुं जायोबा बिदिनो दै लुना होबाय था, एसे मोजां मोनगोन दे। नङाबा आरो बांद्राय जाबा मा जागोन, ओरैनो फैसा थाखा गैयि गथ'फोर।
नोंखौ मोनसे बाथ्रा खिन्थानो बावदोंमोन आङो मा बाथ्राहाय गायदे आगै र'नै बिबारि आब'आ मायबा बुंदों र' नङाबा दोनथ'नो दे उनाव खिन्थागोन बाथ्राखौ दे होमबालाय र' नै थांगासिनो र' बिबारि आब' नै गायदे आब'नि फैसाखौ आग्लायगोन सानदोंमोन आङो 10 थाखा 20 थाखासो नाथाय 50 थाखायाबो थांजोब्बाय दा बेनो माजों दिहुनना होनो देनाय बियो आरो गाबोन थांनो नागिरदों गारि भारा जोंसो हरनांगौ बिसो जोंखौनो होबाय आब'आ माथो ओंखाम जायाखै ओंखाम जायाबाथ' उदै खालियाव मुलि जानो हाया खोनालै ओंखामखौ थाबैनो जानना होनोसै आङो गेसबो गैयाना दा गेस थाबा थाबनो मोनगौमोन ओमफ्राय गायदे आब'खौ बिबारि आब'खौ नायबाय थानो होनोसै बै गिल्लुआबो न'आवनो थाया ओंखामखौ थाब संनानै थाब मुलिखौ होनोसै आब'नो नङाबा बेनि खर' सानाया बांद्राय जालांगोन लोमजानाया बांद्राय जाबा आरो आब'खौ सर हस्पिटालाव लांगोन आरो फैसा अबाव मोननो ओरैनोबा थाग्ला दादे मोना नायनोनो हाया मेगन थाइसेजोंबो जोंफोरखौ नै दिनै मुलि बायनोनो फैसा गैयामोन गायदे आब'आ अननानै होनायखायसो थाबैनो ओंखाम संनानै ओंखामखौ गरनैसो जानो होनोसै जानो हायाबाबो जबरदस्ति जानो होगोन आं गरनैसोबाबो जानो होगोन नङाबा मुलि जानाया खाथिनाय नङा खर' हमगोन थांसैलै गोबाव जाबाय थाबैनो संनांगौ ओंखामखौ थाबैनो जाहोनांगौ आब'नो लैथोस्रि ओइ मा रुमाव गैया नामायलि अबाव थांखो गथ'आलाय अबाव थांलायखो आरो मानसियानो मायबा लाबनो होगोन होनदोंमोन बियो आं दखानाव थांनो नागिरदों गामियाव बेरायनो थांलायबाय खोना र' बिबारिया फन हरदों खोना आबा मायो आयै माथो मानसियानो मोखां सोम मा जालायखो आरो है आयै अबाव मोखां सोम जादों आंलाय माथो मोखां सोमसो नुदोंमोनलै आङो फैनाय लोगो लोगो बिबाया हरलायबाय खोना फनखौ आइया दङलै आंजों हरथ'नाङा र' सोरनिथो फन जाखो आबा मानोथो रिसिभ खालायाखै खेबसे रिसिभ खालायनो हाया है आयै रावनिबो फन नङा बै एडसेन्सफोरनि बिसोरनो हरलाबाय थायो रिसार्ज जोबनो जाबायना बेनिखायनो रिसार्ज जोबनो जाबाय आंलाय माथो नोंखौ दाख्लैल'सो सोनाय रखम मोनदोंमोनलै रिसार्ज इमान दसेनो मास मोनसे जाबाय नालाय मास मोनसे जायाखै अबाव मास मोनसेखाय आयै 24 दिनल'सो थाङो एसेबां दसेनो 24 दिन जाबायना नोंनिया माथो दाखालिल'सो सोनाय रखम मोनदोंमोन आंलाय दै आयै माबाना आजिखालि सानबा गुसुंना दसेनो दिनफोरा थाङो समफोरा थाङो बेनिखायनो बिदि मोनदों आरो नोङो जाबायथ' 24 दिन जायाखै 23 दिन जाबाय गाबोन जोबगोन ना मोनथिला दे आरो माबा आबा दखानाव थांनांगौमोनलै माबा जानाय थावानो जोबना दङ माथो थांनाय लायनाय बेखौनोथ' आयै आं दखानाव थांनो नागिरदोंमोन माबा लैथोस्रिया माबा लाबनो हरनो नागिरदोंलै माथो मानसियानो गैया अबाव थांखो गैया बेयो गामियाव बैग्रि जानो थांदों बैग्रिखौनो मा सानफ्रोमबो जानो थाङो नामा बेलाय औहाय माबा गोखैनिनो फाग्लिथार माथो मानसियानो बेसेबां मोजां मोनसोयो बेफोरखौ जानानै दे जाथो दे आबा थांदो बेखौ नेबाय थानांला आंहा ओंखाम ओंख्रि संनो गोबाव जागोन दे थांनि र' होमबालाय दसेनो मोनफैगोनलै आयै दे थां थेवब्लाबो दसेनो होननायावनो गोबाव जालांगोन आरो र' आबा मबाइलखौ गालां आंहा माबा नायनांगौ फिल्म मा फिल्म आयै बर' फिल्म नायगोन आरो आंहा दे होमबालाय नायनो हागोन दे दिहुनना गालां थै आंलाय बिबारिखौ फनसो खालायनो नागिरदोंमोन दखानाव थांनाय बाजि दा आंखौ रागासो जोंसिगोन मायबासो सानसिगोन बिबारिया माथो जाखो माखौ सानबाय थाखो आरो जेबो सानाखै आयै मा साननोखाय माने आयै नोंबा मा फिल्म नायनानै मोजां मोनो अबेखौबा दा माबानांगौ बोनांगौ मा फिल्म जिखि जाया बर' फिल्म बोबानो जाबाय आरोलै दे होमबा जिखि जाया बोना होनसै आं नोंहा नायबाय थादो दे दख'ना बायिया बेसेबा गोबाव जाखाबाय फाननि आं मोनथिया आंनो आइमोना एबार दख'ना बायथारना होनांगौ
जागोन आं बेफोरखौ जेबो मोनथिया दुर्गा फुजायावबो मोजां दख'ना बायना होआसै आंनो बालनि दिनै मा बार दिनै रबिबार नङा नंगौ दे रबिबारानो दिनै रबिबार गाबोन समबार ओमफ्राय सबनाया मंगलबारै दख'ना बायनो थांथारगोन आङो हाथायाव आइ मोना जुदि आङो दख'ना बायनो फैसा होआ ना आङो फैसा खावगोन एबारो पुचिको ओजों फैलाय मायोलाय माया माने मंगलबारै जोंफोर हाथायाव थांगोन दे दख'ना बायनो आङो दख'ना नांगौ जादों थांनाय आइनाव फैसा बिहैनाय थै बिहैया मा आङासो दानो रायजागोन नोङो बिहैनो हाया आरो नोंनोसो नांगौ जादों दख'ना नायनाय बोरैथार बालनि नायनाय मानसिखौ नायनाय जि बादुलिखा नायनाय फैसाखौनो बिहैनो हाया थां बिहै थां थै बिहैया होनदों आङो बिहैया मा नै लेथ्रा गथ'आ खारबायसो माबा बोरैबा बादुलिफ्राय देनां हाबा हरबाबा हौवानि न'आव बोरै खामानि मावना जागोन मोनसे खामानि मावा बादुलिद्राय मानसियानो र' आङो बिहैनि र' सिगाङावनो एसे फुस्लायग्रोनांगोन आइखौ मिसाखौनो दिनै ओंखाम संहैफ्लानि र' होमबासो चान्स मोनगोन आङो बिनो फैसाखौ